हेलो लोगोफोरा वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव गोसो गोथारजों आरोबाव खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर आं दाखालि बे गेनुसरी बिनानावा मोनसे कमेन्ट हरनायनि सायाव आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन दा बे भिडिअ लाबोनायनि उनाव बे गेनुसरी बिनानावा आंनाव निमाहा बिहरदों बेनिफ्राय आं बिनि सायावनो फंनैसो सावरायनो होननानै आरो दिनैनि बे भिडिअखौ लाबोबावबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो बेजों लोगोसे जोंनि हारिनि एसे माने गुसुं हानायसेबां आं गुसुं सावरायनो नाजागोन दिनै मानोना दाख्लै जेब्ला आङो बे भिडिअखौ लाबोदों गोबां माने नेगेटिभ पजिटिभ गोबां कमेन्ट गाज्रि भाषाजोंबो गोबां कमेन्ट आरो सोरबा बुंहरदों बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनानै मानसिफोरनि टाइमखौ नस्थ' खालामनानै होनाया मोजां जायाखै बेफोर अनेक बेनिखायनो आं बुङो नंगौबो नंनायालाय दानि जुगाव बयहाबो बिराद टाइमनि आंखाल सोरहाबा टाइम दङबा नायदो आरो इन्टारेस्ट दङबा नायदो आरो जाय इन्टारेस्टबो गैया टाइमबो गैया नोंथांमोनहा नायनो नांला गेनुसरी बिनानाव नोङो आंनाव निमाहा बिहरबाय आंबो नोंखौ निमाहा होयो बेनिफ्राय आं बे भिडिअखौ लाबोनाया नों आंनि सायाव कमेन्ट लिरहरनायनि थाखायल' नङा गोबां मोजां मानसिफोरनाव जायफोर माने समाजनि थाखाय मोजां बाथ्रा सावरायो मोजां खोथा सानो गोरों गुनि गियानि गेदेमा जोंनि हारिफोर बिसोरखौबो माने उन्दै गथ'फ्रानो बिराद जानला मोनला गाज्रि भाषाफोरजों कमेन्ट हरलाबायनायखौ आं नुगासिनो थायो दा आं बुंसै दिनै रायजो राजा नोंथांमोन माने जोंनि हारियाव दा नैबे दानि जेनेरेसननि गथ'फ्रा गोबांखौनो आं गासिखौबो बुङाखै माने गोबाङानो आरो माने मोजां भिडिअफोरखौ गियान मोननाय मोजां भिडिअफोरखौ नायालाबानो बिसोरो गाज्रि भिडिअफोरखौ नायनानै सोरबा खारफानाय सोरबा लाखारलायनाय सोरबा माबा माबि घटना जानाय बेफोरखौल' नायै माने गावजों गावबो गाज्रि कमेन्ट हरलायलायनोसै दा बेबायदिनो मोनसे आदत बायदि जालांबाय माने जोंल' नङा माने मोजां जाय भिडिअ लाबोयो मोजां जायफोर माने गियाननि बाथ्रा लाबोयो बिसोरखौ माने जानला मोनला गिदिर मानसि होननानै सनमानबो होनो रोंला मानबो होनो रोंला माने जानला मोनला गाज्रि भाषाफोरजों कमेन्ट लिरहरनायखौ आं गोबां नुनो मोनो जेरैहाय माखासे इउटुबारफोर दं बिथांमोनहाबो माने मोजां बाथ्रा सावरायनानै मोजां भिडिअ लाबोनो नाजायो नाथाय बिसोरखौबो ओरैबायदि गाज्रि भाषाजों कमेन्ट लिरहरनायखौ नुनो मोनो मा बुंगोन बेनिफ्राय आरोबाव आङो मोननै एग्जाम्पल होनि दाख्लै बे लोखिश्री ब्रह्म ब्लग बिनानावना मा बियो माने बे रसमा खारनायाव माने गावनि सिमांनि खोथाखौसो खिथादोंमोन बेखौनो मोजाङै बुजिया मोजाङै नायनानै लाया माने बेखौबो गोबां माने बेनो खारखोमा होदों बेनो गाज्रि गावबो बिदिनो खारफासिगोन मागोन गोबां आरो खिन्थु बियो बिनानावा माबादोंसोमोन गावनि सिमांनि बाथ्राखौसो खिथादोंमोन आरो बिनिफ्राय सासे अनसुलि मेडाम ना माबा मोनसे बुरि बैसोन्दै सिबाय बे आब'आ माने आं बिनि भिडिअखौ जेब्ला आं नुजेनदोंमोन अब्ला आं सानदोंमोन आरोखि माथो इमान बुरि बैसोआवबो बियो भिडिअ खालामनानै मोजां बाथ्रा मोजां न'खरनि खामानि दामानि दिन्थिनो रोंदों बेथ' बिराद मोजांनि बाथ्रा बिदिबाथ' जोंनिफ्रायबो माने एडभान्सबाव बे आब'आ होननानैसो आं सानदोंमोन नाथाय बेखौबो उन्दै गथ'फ्रानो माने गाज्रि भाषा लिरहरनानै बेखौबो लाजि फोनांनानै माने बेखौबो भिडिअआव आब'आ माने गावनि दुखुखौ फोरमायहरनाय कमेन्टनि रिप्लाइ हरनायखौ आं नुदों दा थिग बेबायदिनो दा जोंफोर पलिटिक्सनि बाथ्रायावनो बुं पलिटिक्सनि बाथ्रायावबो बिदिनो गोबां जोंनि हारियानो आरोखि सोरबाया मोजां सानबा सोरबाया गाज्रि सानग्रा सोरबाया सिदा लामाजों थांनो नागिरबा सोरबा खेंख्रा एना एनि सुथ्रा सुथ्रियानो जोंनि हारियाव जोबनो रोङा दाबो बेनिखायनो जोंनि हारिया दाबो खौसेबो जानो हायाखै आरो जोंनि मोनसेबो खामानिखौ जों साक्सेस जानो हायाखै खामानिया माबा मोनसे मोननो गोनांब्लाबो माबा मोनसे जानो गोनांब्लाबो बे गासिबो फैलार जागासिनो दङ जोंनि हारियाव गिदिर बिर जोहोलावजो उजिया नङा उजियो गोदोनिफ्रायनो उजिदों दाबो उजिदों आरो बबेबा जुगावबो उजिहैबावगोन खोमा गोदोनि बिर जोहोलावजोफोर जेरै बिर दैमालु सिखोना जोहोलाव बिरगोस्रि सिख्लामोन आरो नैबे जेनेरेसनाव उजिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो
रन्जन दैमारि सार, अनजलि दैमारि आब' बिसोर बिर जोहोलावजो महरै दा रुल लागासिनो दं। बेनिफ्राय आं सानो बबेबा जुगावबो आरोबाव जोंनि हारियाव बिर जोहोलावजो उजिहैबावगोन खोमा होननानै। नाथाय जोंनि हारिया गोदोनिफ्रायनो खौसे जानो रोङा, एना एनि, सोरबाया सिदाजों थांबा सोरबा खेंख्राजों, सोरबा मोजां सानबा सोरबा गाज्रिजों, बिदिनो माने खेंख्रा खेंख्रि एना एनि सानलायलायनायनि थाखायनो जोंनि हारिया दिनैसिम साक्सेस जानो हायाखै आरो जेबो गोजौआव थांनो हायाखै आरो आं सानो थांनोबो हानाय नङा खोमा होननानै। मानोना बै समाव बिर दैमालुआ जायनि थाखाय माने खौसे गैयैनि थाखाय बियो जोंनि हारिखौ गावनि हारिखौनो साव होनानै गालांनो गोनां जादोंमोन आरो आं सानो बै सावानो दिनैसिमबो जोंनि बर' हारिनाव नांनानै दङ खोमा होननानै। नङाब्लालाय मानोथो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आस'खान्दा जिउ गोमालांखो, मानोथो रन्जन दैमारि सारा दिनैसिम जेल सिङाव थानांखो आरो मा सानदोंमोन, मानि थाखाय बियो सोमावसारदोंमोन, बैनि फिथाइखौ दा मा मोनखो? अब्ला बेयावनो नाय, जोंनि हारिया जेब्लाबो आस'खान्दा, माबा मोनसे जानो सानब्लाबो जानो हाया, गावजों गाव एना एनि मोनफ्रोमबो खोथा। दा बे फिसा खोथा नैबे माबायावनो आंनि दा भिडिअ लाबोनायावनो बा आंनिल' नङा गोबांनि भिडिअफ्रावनो नाय नोंथांमोनहा रायजो राजाफोर, बेसेबां गाज्रि गाज्रि खोनासंथावै रायलायथावै रावखौ दिहुन आंनि बे भिडिअआवबो कमेन्टफ्राव थांनानै नाय नोंथांमोनहा। होमबा बेखौनो बुजि, जोंनि हारिया गावजों गाव खेंख्रा खेंख्रि साननाय, गावजों गाव हिंसा हिंसि खालामलायनाय, माने खौसे गैलायै बे जोंनि बर' जाथि। आरो आं सानो मालाबाबो आंनि नुहुरनायाव मालाबाबो जोंनि हारिया खौसे जानानै साक्सेस जाहैनो हानाय नङा नामा, बेखौसो आं नुहुरो। दा पलिटिक्सनि बेलायावबो बेबायदिनो, दा रायजो राजाफ्रालाय थिगानो थागौ खोमा, नाथाय रायजो राजाखौ गुलाय गुजाय खालामो, सेरखाय बेरखाय खालामो जोंनि दैदेनगिरिफ्रा। दा जोंनि दैदेनगिरिफ्रानो सोरबाया हारिनि सैथो लामाजों थांनो नाजादों, नाथाय माखासेया गावनि उदैनि आरो गावनि गादिनि थाखायल' सिन्था खालामनानै खामानि मावनायावनो जोंनि हारिया दिनैसिम डेभेलप जायाखै आरो जानायबो नङा होननानै आं सानो। दा जों नुगासिनो दं गोबांखौनो गावनि हारिखौ उन लाफानानै फिर फिलाबिर होनानै माने गामिनि जाम्बा जाम्बि रायजो राजाखौ उनाव दोननानै फिर फिला गोजौआव बिरहोयै जै बर' हारिनि जै जोंनो आलादा न'खर हादोर नांगौ, बर' हारि खौसे जा होननानै जाय समाव स्ल'गान होदोंमोन, जाय समाव माने आन्दलन खालामबोदोंमोन, बैसोर नेताफ्रानो दा जोंनि हारिखौ उन फैनायफोरखौ बावनानै सिगां जानानै बेलेग लामाजों खारखोमागासिनो दं, खारखोमा खामानि मावगासिनो दं, बे गावनि गादि आरो गावनि उदैनि थाखायल'। दा बैसोरबायदि नेताफ्रा सम्पति जायाखै नङा जाबाय, थानो जानो गारि मथर, गारि बांग्ला, न' बांग्ला गैया नङा दङ, अब्लाबो मानि थाखाय इसिबां माने थाखा फैसानि खिथु खारफाबावो? माने फैसा थाखाखौलाय माने इसिबां नांगौहाय? आंहाथ' गारिबो गैया, न' बांग्लाबो गैया, थेवबाबो जोंनाव जेबो आफसुस गैया। नाथाय बिसोरनाव इसिबां थासेयावबो मानि थाखाय गादिनि थाखायल' बा थाखा फैसानि थाखायल' सिन्था खालामनानै खामानि मावो गावनि हारिखौ। बेनिफ्राय जाय माने उन थानानै होसिख्राव जोंनो आलादा न'खर हादोर नांगौ होननानै होसिख्रावबोदोंमोन, बिसोरखौ मानो बावलांजोबखो? बे रायजोखौ दाबिनायाव हाजार बेसेबां मानसि, बर' मानसि थैखो, सोर जिनाहारि खालामलांजाबाय पुलिस आर्मिफोरजों, आरो सोरनिबा न' बुख्रेबलांजाबाय, न' सावलांजाबाय, गोबां घटना, सोरनिबा मेगन गल'बाय, सोरनिबा आखाइ आथिं जनानै थाबाय, सोरनिबा न'खरानो बुख्रेब जाजोब्बाय, बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो बुख्रेब जाजोब्बाय। बेबायदि एसेबां आन्दलन खालामबोनानै हारि हादोर नागिरनानै दिनै नाथाय जोंनि नेताफ्रा बेफोरखौ बावनानै माने मोनजादावनानै हाथाय नांगानाय होननानै बुंनांसिगोन बेखौ। हाथाया नांगाबाय नालाय एसे एनैया थोला। आं गासैबो लिडारफोरखौ बुङाखै, रायजो राजा नोंथांमोन गाज्रि दामोन, माने साफा सानै लिडारफोरखौ आं बुंदों, जेखौ जों मेगनजों नुदों आरो गोसोजों मोनदांदों। दा
बिसोरनो जोंनि हारिनि नेताफ्रानो माने जोंनि हारिखौ माने खेंख्रा खेंख्रि लामाजों लांगासिनो थानायावनो जोंनि हारिया दा गुलाय गुजाय जागासिनो दं आरो जों जेबो साक्सेस जानो हायाखै। रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै बारा गोबाव खालामला, बारा गोबाव सावरायला। आं बेखिनिखौनो सावरायनानै आं जोबनायाव बे गेनेस्वरी बिनानावखौ बुंहरबावदों। गेनेस्वरी बिनानाव, आं नोंखौ, नों आंनाव निमाहा बिबाय, आं नोंखौबो निमाहा होयो। आंनि भिडिअ लाबोनायखौ नों गाज्रि दामोन, मानोना आं नोंनि कमेन्टनि थाखायल' आङो बे भिडिअखौ लाबोआखै, आंनि सायाव हरनायनि थाखायल'। माने गोबां मोजां मोजां सुबुंफोरखौ बेबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरलाबायनायनि थाखायबो आं बे भिडिअखौ लाबोदों। बेनिफ्राय आं नोंखौ साननाया बेनो जे नोंजों आंजों सिनायलायफेराबा नों आंखौ सिनायनो हागौ माबाफ्राव भिडिअफ्राव नुनानै, नाथाय आंथ' नोंखौ सिनाया बा नोंजों आंजों दिनैसिम फंसेबो रायलायनाय जाफेराखै। बेबायदि सानसेबो रायलायनो मोनफेरै, सानसेबो सिनायलायफेरैयावनो बे गथ'आ आंखौ मानो बेबायदि कमेन्टआव माने बड'लेण्ड टाइगारजों रिजायनानै बाथ्रा बुंहरखो, बेखौनो साननानै आङो बे भिडिअखौ लाबोदों। आरो अनलि बेनि थाखायल' नङा, आं दहायनो बुंखाबाय, गोबां मानसिफोरनाव दानि उन्दै गथ'फ्रा मान गैया सनमान गैया गाज्रि गाज्रि भिडिअ गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनायनि थाखायबो एक्सुवेलि आं बे भिडिअखौ लाबोदोंमोन। रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। आंनि सावरायनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो। गोजोन्थों, खुलुमबाय।